सावखांबाय लोगोफोर नै गोजान गोजाननिफ्राय फैना बाजै गोजानबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दं आरो ओमफ्राय आं दा आयंलानाव दंफैयो सिमुलगुरियाव ओमफ्राय जों दा राङा दैमाखौ नायनो थांनो नागिरदों आरो बिराद गोलाव दालां दङ बेखौ नायहैनि नुफेराखै नालाय आङो दा थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो मानो इदि जायोथाय नै जोंना जाबाय ओरैजाय सिबिं सिनि ओमफ्राय नालेंखर ओरैजाय फिथा गुन्दैयाबो जाखाबाय ओमफ्राय मोनसे होनो नागिरबाय आरो मोनगोन बे फार्स्टनिखाय बिदि जादों सावखांबाय लोगोफोर नै माखासे जाबायबो आरोना ओमफ्राय बै मोनसेया मोजां जायाखै गावदोंसो 뭐라 비벼셔 थांगासिनो ओइ नोंसो नुहुरो ओरैजाय आरो दैमाया मोनहां जाथारबाय लोगोफोर ओरैजाय मालाय मानसिफ्रा पिकनिक जागासिनो बिराद मानसिफोर फैनो आरोना जानुवारियाव मोनफैबाय जोङो लोगोफोर नै बिराद गोलाव दै दालाङा सान्दुं गोसा नुहुरानो ना गोलावथार बेसेबांसो गोलाव जागोनथाय मोनथिलाय लाङा नै बाजै इरानि आरोना जों साथामजों फैदों खाथिसोखा ओमफ्राय जानला मानला फैलायबाय जोङो हासुदाखौनो मोनाबिलि जाहांबाय आरो होमबाबो सान्दुं दङ बिराद मानसिफोर फैदों पिकनिक जानो गोजान गोजाननिफ्राय फैना बाजै गोजान गोजाननिफ्राय फैयो आरो इयाव पिकनिक जानो थाखाय हा सेसा होनायखौबो ए दैमा नामा रां आरोना ओमफ्राय सिरसासो होमबा अरिजिनेल लामा सिरसासोनो आरो बिराद गोलाव नुहुरस'वा बिराद मानसि फैथारमारो ना थौफ्रानि थाबायसिगोन थाबायनो हागोन ना हाला नोङो नाहरलाय ओरैजाय एसे गोसोम नुदों बोरैबा
पानिपुरि जालांसै लोगोफोर आंबो जागोन नोंबो जागोन ओरैनो आरोलाय नों जानो हागोन खुगाया फिसाबा नोंना थांफिनबाय जोङो नै गारियानो गारि फैदों माथो हाय होनब्रा खुगाजों होनदे जों थाना फैखांबायना दालाङाव ओमफ्राय पक'रि लाबोदों जों पक'रि जानोसै एबार